खुलुमबाय बयनिसिमबो। जोंहा 2025 मायथाइनि 1, 2 आरो 3 फेब्रुवारि खालि जोंनि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार हालामनि मिरु जायगा बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारि लानानै क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ, ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ जानो थांगासिनो दङ। आरो 2021 मायथाइनिफ्रायनो जोंनि बिटिआर सोरखारा बे थुनलाइयारि फोरबोखौ खुंबोदों। दिनै बियो फैयै फैयै ब्रैथि खेबाव आगान सुरबाय। बे खेबावबो जोङो माने गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो थाम थिम खालामगासिनो दङ। आरो बेयावहाय गुबुन गुबुन बोसोरफ्राव फैनाय बादिनो दाब दाब हादोरनि, गुबुन गुबुन हादोरनि गेदेमा थुनलाइगिरि बिथांमोनहा फैनानै बेवहाय बाहागो लाफैगोन। बियो मोनसे थुनलाइनि फोरबो। बे थुनलाइनि फोरबोनि गेजेरजों जों थुनलाइनि बिदै सोबलायलायनायनि जोंहा खाबु जागोन। मोनसे हादोरनि थुनलाइखौ गुबुन मोनसे हादोरनि थुनलाइया मिथिगोन, मोनसे हारिनि थुनलाइखौ गुबुन मोनसे हारिनि थुनलाइया मिथिगोन। जों मिथिगौ, थुनलाइया मोनसे हारिनि आयना। आरो बे हारिनि आयना हिसाबै मोनसे हारिनि थानाय जानाय, गाननाय जोमनाय, राव फाव गासैबो मोनसे थुनलाइयाव बेरखांनो आबुङै खाबु मोनो। आरो बे खाबुनि दारैनो जोङो मा, मोनसे हारिया मोनसे हारिखौ, मोनसे थुनलाइया मोनसे थुनलाइखौ जों मिथिनो आबुं जायो। आरो बेबायदिनो मिथिलायनायनि, होलायलायनायनि बे जोंनि गोजोननि जायगा, गोजोननि हालाम, बे बिटिआर ओनसोलनि क'क्राझार जायगायाव जोङो गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो एबारबो सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो थांगासिनो दङ। आरो बे थुनलाइयारि फोरबोआव जों बयबो हारि, धोरोम, राव सायख'आलासिनो बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन। आरो आं नोंथांमोनखौबो जे खालि बिटिआर ओनसोलनिल' नङा, दुलाराय आसामनि, दुलाराय हादोरनि, दुलाराय भारतनि गासैबो बाहागो लागिरिफोरखौ बे जोंनि क'क्राझार आवथायाव बा क'क्राझार हालामाव, जोंनि गोजोननि जायगा जि हालाम, बे क'क्राझारावहाय फैनानै जोंनि बड'फा कालसारेल कमप्लेक्सनि बे गाजा गोमजा थुनलाइयारि फोरबोआव बयबो बाहागो लाफैगोन, बेखौ आं मिजिंथियो आरो खावलायहरनो लुबैयो जे नोंथांमोनहा बयबो बाहागो लाफै। आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों जोङो मा, गावजों गाव होलायलायनायनि खाबुखौ जों मोनो। आरो जोंनि थिमानो बेनो जे जोङो थुनलाइनि गेजेरजों जोंनि राव हारिमु, सुबुंनि साननाय हनाय, मावनाय दांनाय, हारिमु, गाननाय जोमनाय गासैबो बिथिंखौ जोङो होलाय लालायनि गेजेरजों जोङो मा खालामनो हायो? खौसेथिनि मोनसे बान्दो जों खानो हायो। आरो बे खौसेथिनि बान्दो खानायानो जोंनि सोरखारनि गुबै थांखि। बिटिआर सोरखारनि जोंनि गुबै थांखियानो बेनो। जोङो गुबुन गुबुन बिथिंजों जों जेरैहाय राव, हारिमु, धोरोम सायख'लासिनो जोङो सुबुंखौ माने बान्दो खानो लुबैदों, थिग बेबायदिनो थुनलाइनि गेजेरजोंबो जोङो दिनैहाय मा मोनसे खौसेथि लाबोनो जोङो आगान सुरदों। आरो बे खौसेथि लाबोनायनि थाखायनो जोंनि बिटिआर सोरखारा थांनाय 2021 मायथाइनिफ्राय बे फोरबोखौ खुंफुंगासिनो दङ। आरो बे फोरबोआ फैयै फैयै दिनै ब्रैथि बोसोराव आगान सुरबाय। आरो बे बोसोरावबो जोङो माने गुबुन गुबुन गेदेमा थुनलाइगिरिफोरखौ लिंहरनानै जि थुनलाइनि बे रंजा फोरबो, मोनसे फोरबो, मेला उत्सब होननानै बुंदों, महा उत्सब होननानै जों बुंनो हायो। गेदेमा मोनसे फोरबो थुनलाइनि, बेवहाय गुबुन गुबुन फोरबोआव जेरैहाय रंजानाय जायो, बाजानाय जायो, बे जोंनि थुनलाइयारि फोरबोआवबो जोङो मा, थुनलाइनि गेजेरजोंनो जोङो मोनसे रंजानायनि बिदै सोबनो जोंनो खाबु होदों जोंनि सोरखारा। आरो बे खाबुखौ बयबो गाजा गोमजायै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानांगौ, जाहाथे बेनि गेजेरजों जोङो गोबां बिथिङाव, हारिमुखौनो होन, रावखौनो होन, थुनलाइखौनो होन, गुबुन गुबुन बिथिङाव जोङो गावजों गाव होलाय लालाय जों खालामनो हागोन। आरो बे होलाय लालायनि गेजेरजों जोङो मा, गावनि खौसेथिखौ जोङो गोरानिफ्राय गोरा, गोख्रोंनिफ्राय जों गोख्रों खालामनो हागोन। बिनिखायनो आङो बयखौबो खावलायहरो जे जाहाथे बे फोरबोआव बयबो गाजा गोमजायै नुजाफै। आरो बे फोरबोनि मुङै जोङो गुबुन गुबुन बोसोराव दिहुनबोनाय बादिनो बे बोसोरावबो जोङो गांसे एन्थल'जि दिहुनगोन। आरो बे एन्थल'जिनि मुङानो जाहैदों लिरथुमलाइ, जाय लिरथुमलाइनि गेजेरजों जोङो मा, जोंनि हादोरनि अनगायैबो, जोंनि जायगानि अनगायैबो गुबुन गुबुन हादोरनिफ्राय जाय गेदेमा थुनलाइगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैगोन, बिथांमोननि लिरबिदां, जे खन्थाइखौनो होन, रायथाइखौनो होन, सुंद' सल', सल'माखौनो होन, थुनफावथाइखौनो होन, गासै लिरबिदांखौ जों जथायनानै बे जोङो एन्थल'जियाव जों सेबखांगोन। आरो बेजों लोगोसे बिथांमोननि गेदेमा थुनलाइगिरिफोरनि जोङो बाय'डाटाखौबो जोङो, सुंद' जिउखौरांखौ जों होफागोन, बिथांमोननि जों सावगारिखौ होफागोन, सेबखांफागोन। आरो बेनि दारैहाय जोंनि फरायगिरिफ्रा बिथांमोननि लिरनायखौ फरायनानै बा बिथांमोननि महर मोखांखौ नुनायनि गेजेरजों जोङो गोबां बिथिङावनो जों इनफ्लुयेन्स होलायलायनो हागोन, गोहोम होलायलायनो हागोन। दा बे गोहोम जिनिसाबो जोंनि थुनलाइनि मोनसे आयदा। बे गोहोमा सासेया सासेनि सायावहाय गोहोम होलाय लायो। आरो बेबादिनो जोङो सोलोंनो खाबु मोनो। आरो सोलोंलायनायनि गेजेरजोंसो जोङो मा, गावखौ। माने साबसिननिफ्राय हामसिनै जोङो एस्टाब्लिस खालामनो हायो, गायसननो हायो। बिनिखायनो जोंनियावहाय फरायनाय लिरनाय हुदाखौ जोङो जेब्लाबो लानांगौ आरो बे फरायनाय लिरनाय सोलोंनाय हुदाखौ बांहोनो थाखायनो जोंनि बिटिआर सोरखारा माने बे हाबाफारिखौ लागासिनो दङ आरो बे हाबाफारिया माने मोजाङै मोजां जाफुंसारथों, बेखौनो आङो मिजिंथिगोन। आरो नोंथांमोनहा माने बे सानथामनि जि थुनलाइनि फोरबो, थुनलाइनिनो रंजानाय, थुनलाइनि बिदै सोबनायनि जि रंजानाय, बे रंजानाय फोरबोआव बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानानै थुनलाइनि बिदै सोबफै, थुनलाइनि रसखौ सोबफै आरो बेबादिनो लिरनाय फरायनाय गावजों गाव होलायलायनायनि गेजेरजों जोंनि जि सोमोन्दो, बे सोमोन्दोखौ माने गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनायाव बयबो मदद होलायफै, बेखौनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायबाय। आरो साफ्रोमबो लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव गाजा गोमजायै बाहागो लाफै, बेखौनो आं नोंथांमोननिसिम खावलायहरबाय आरो बेखौनो बुंथिनानै आंनि बुंथिनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।